आंनि चेनेलाव फिन खेबसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ मोनसे लाबोनो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जा इन्टारेस्टिं खालामगोन आरो आङो दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायबाय था आरो नोंथांमोना दा स्किप खालाम जोबजासिम नाय अब्लासो आंनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो सा साज्रां दाननाय माने फार्स्टआव नायनानै दानना दानसि दानाय लास्टसिम नाय थ्रु लास्टसिम अब्लासो मिथिगोन नोंथांमोनहा ओमफ्राय आङो दायो सानखांदों आरोना आङो खामानि मावग्रोदों दसे थाना नोंथांमोननो आङो भिडिअ मोजां खालामसै आरोना लोगोफोर इन्टारेस्टनो एन्टारटेनमेन्ट अनलि एन्टारटेनमेन्ट स' लोगोफोर नै दायो गावजों गाव थेन दं ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आङो दायो फाखा सुग्रोदों फाखा सुखांनानै लानानै आं माबायदि भिडिअ खालामो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरोना दिनै आंनि रुबा सोलायगोन लोगोफोर स' बिदिबा दसे थाथ'दो यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मेरे को भी हो रहा देखिए उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे मेरे को नहीं रे ये बोरमा खावनो नागिरदोंमोन आं लोगोफोर माथो केमेरामेनानो गैला आंना खारलांबायसो मालाय बार्थडे जानो